Itman lamba. Iman lamba. Kata korban lamba. Ajar sini dak kona ini sila. Kunta. 이제 뒤에 우체 중함이. Devan mana? Nozolot sabi nozolot. Lagaban bi. Mana sukuna mana sorse? Takang udah lo. Lagbo. Tay, balang udah. Lagbo. Satu pura ya. Single break Maria. Direct uthi boro. Iki nozol lang. Ek side bandi lu puna ki. Oh bang, tight ke bandi dong Roma ya. Bosang. Bang. Sudah sini kan. Kurang lagi ngelai. Kamu nih bensin nggak? Jadi kurang aja kita pamre. Ini. Coconut dalot. Hah? Apa? Udah kita ya hol. दिनै जों मोनसे जायगायाव बेरायनो फैबाय थ' नोंथांमोना नायदो दा आंनि उनाव दं नोंथांमोना नायबानो जाबाय नैबेनो टुरिजिम दा जों हाबगासिनो टुरिजिमाव बेनो दा जों टुरिजिमाव बेरायनो फैदों स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मा मा दं मा मा गैया जों देखायलांगासिनो नोंथांमोननो जों दा टुरिजिमाव दं थारमाने जोंना गारिया फासिनानै बेयाव जों बेरायनो फैबाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो टुरिजिमाव माबायदि
थ' गाइस नोंथांमोना बेरायफेरनो मोनाखैबा बेरायफैबानो जाबाय दा बे फानबारिनि साहा फैथारनांगौ ओमफ्राय बेयाव जों दा बेरायनो फैबाय थारमाने बेरायनाया बेरायामोन गारि गोदोनानै जों बेरायबाय आरोखि स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा ओरैबो नै नाय माबायदि सिनारि जायो नाय ओरैजाय दा आरो थालिर बागान दं बे बिल्डिंआव हाबनानै नायगौमोन आं थारमाने माबा आरोखि बेयो थाला मारिनाय कमेन्टफ्राव खोन्थाहरलायदो माबायदि टुरिजिमा बेखौ टुरिजिम होनो फानबारिनि साहा फैनांगौ दा नोंथांमोना बेरायफैनो हागोन आरो बेयावथ' दा जेबो गैया बांद्राय ओमफ्राय नोंथांमोना बेरायफैनोबा बेरायफैदो जेबो नङा एख' माबा गैया बेयाव बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन नोंथांमोनहा दा जों ओंखारफिनबाय गाहायाव ओंखारलांगासिनो दा जों थारमाने गोजौआव थांखांबाय आरो गोजौआव थांनानै ओमफ्राय दा गाहायाव फैफिनबाय जायगाखौ लेथ्रा खालामजोब्बाय दा मानि मानसिफ्रा फैलाबायनानै बेरायफैलाबायो नालाय बेखायनो जायगाया लेथ्रा जोब्बाय आरो दा जों ओरैजाय बै मोनसे न' मोनसेयाव नायनोसै लायो न' मोनसेखौ नायनो माबायदि जायो खोन्थानोसै दा जों थांगासिनो बैखैजाय बैयाव बिसिना दंलायो नै बिसिना मा दङ फायखानाबो दङ इखैजाय नै बे बिसिना बेयाव बिसिना दङ दरजाया मारिनायसो ना नङाबा हाबनो हागौमोन दरजा मारिनायसो ओरैजाय बिसिना दं ओमफ्राय मा दंबावोथाय बिथिंजायबा बैखैजायबा मा दङ बे फायखाना दङ बेयाव बिसिना दङ ओरैजाय हाबनो हागौमोन थाला मारिया होमबा बे न' सिङाव हाबनो हागौमोन आरो ओमफ्राय दा थाला मारिनायसो नालाय बेखायनो हाबनो हाया मालाबा टाइम मोनबा बेयाव हाबजेन जायोबा हाबनानै देखायफैगोन आरो सिङाव माबायदि नायनो नैबे मारियाखै हाबबायला औ आयनाबो दं आयना दं बेयाव अर्जुन इथे थाला मारा नाय जि गरम इगखर जिरायलायबावबायसो नै अर्जुन फट' तुलाबिथ' आथ' फट' खेबजानोसै मोनसे रायजोफोर ब्लगिंआ दिना देन्जार फट' खेबजानोसै नै फट'